हेलौ लोगोफोर, आं नै मोनसे भिडिअ नायना दं, बड' भिडिअ। दा माबायदि जायो, हिट ना ओजोंहाय दुखुनि ना मा, दा नायबासो मिथिसिगोन। होमबा थौदो नायनोसै। हाबाब आंना मोजां मोननायाबो आपेल जाख्लाबनाय मबाइलसो बिदों। नर्थ करियानि प्रेसिडेन्ट बायदि नोंनिनो फाया, सना साउथ मुभिनि लेडि डन बायदि नोंनिनो माया। दैमा जिङाव आलायहैथारसै आंलाय मोदाय जाना बेरायलाबायसै। बारा बारा थारब्ला नोंखौबो नांला, माथा फाग्ला आंलाय साननो रोंखाला। सिखावसो जानो सानबाय आं आगै नोंनि लुबैनाय सुग्लायहोनो। बा भिडिअखौथ' आं दा नायखांबायानो, नायनानै जोबोद गोजोननाय मोनबाय। दा बेखिनियावनो दोनथ'बाय आङो लोगोफोर, बाय बाय।